खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गसाइगाव हारियारि दाङाबाजियाव जिउ गोमानांनाय आरो न' बां सिलिंखार जानांनाय दुखुथिया नखरफोरनो आसाम सरकारा थाबैनो राङारि अनसुंथाइ होनांगौनि दाबिजों आसानि गोख्रों खुद्रिसारनाय। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सहरनि गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसाम सुंद'यै आसानि बानजायनायाव गोबां रायजो राजाफोरखौ लानानै बिजेपि सरकारनि हेंथायै माखासे गोनां दाबिफोरखौ लानानै धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों हारियारि दाङाबाजियाव जिउ गोमानांनाय आरो न' बां सिलिंखार जानांनाय दुखुथिया नखरफोरनो सरकारा थाबैनो राङारि अनसुंथाइखौ होनांगौ आरो आदिबासि हारिनि हा हुनि जेंनाफोरखौ सरकारा थाबैनो सुस्रांना होनांगौ होनना गोख्रों खुद्रिसारदों। नैथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला 35 नं मुदैबारि बियाबनि सिङाव थानाय बखतपारायाव 8 कौटि रांनि लक्की बान आरो खलायगावआव 5 कौटि रांनि गोदानै स्टेडियाम लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय मुंख्लं गोसोखां सुजित नार्जारिनि मुङै आबुङै लुफुंजानाय अडिट'रियामखौ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बेखेवबाय। थामथि खौराङाव दङ भारत सरकारनि बानजायनायाव फैगौ 11 आरो 12 जानुवारियाव गोदान दिल्लीनि भारत मन्डपआव विकसित भारत नेशनेल यां लिडार्स डायलग 2024 आव बाहागो लागोन। अलंबार बर' आरो प्रलय कुमार बर'आ बै हाबाफारियाव भारतनि सा 2000 इयुथ लिडार्सखौ सायख'नाय जादों। बे हाबाफारियाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन। ब्रैथि खौराङाव दङ फैगौ बिटिसि इलेक्सनखौ नोजोर बोनानै 13 नं सिडली बियाबाव बिपिएफ हान्जानि जानानै जिसुया सुमफ्रामारिया बिसायख'थि गेलेनो बिटिसिनि बारग' चिफ अदेबानि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनो आर'जलाइ गथायबाय। बाथि खौराङाव दङ दैमु नोगोर डिमाकुसि बर' थुनलाइ आफादनि जथुमानि दिन्थिफुंसालिखौ बेखेवबाय। फेरेंगा बान्था मोनगिरि जयराम कसारी गोसोखां दिन्थिफुंसालिखौ बेखेवना होयो। मिरु सरकारनि मन्थ्रि पबित्र मार्गेरिटाया बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा खुंजानो गोनां दिन्थिफुंसालिखौ मैया 6 जानुवारि समबारखालि बेखेवबाय। मिरु आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमाया 2025 मायथाइनि 9, 10, 11 आरो 12 जानुवारियाव खुंफुंजागोन। द'थि खौराङाव दङ सासे सिनाय मोनै दुथाङा ढेकियाजुलिनि गुरुदबायाव मासे सैमाखौ गुलि गावदों। नारद खदाल मुंनि सासे सुबुंनि फिसिनाय सैमाखौ गुलि गावनाया मैया हरनि 12:30 रिंगायाव जानाय मुगैथाव जाथाया ओनसोल नाङैनो गिख्रंथाव फिनजाथाय सोमजिहोदों। थेलामारा पुलिस थानानि मोनसे पुलिस हान्जाया मैया फुङाव जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गुलिजों बुंफबनाय सैमाखौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजसिम लांनायनि राहा खालामो। फिसिनाय सैमाखौ सोर गुलि गावदोंमोन आरो मा जाहोननि थाखाय गावदों बेनि बागै दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। बे जाथाया जायगानि सुबुंफोरखौ गिहोनायल' नङा नाथाय बिसोरखौ गोथौवै जिंगा सिहोदों। स्निथि खौराङाव दङ 2025-26 मायथाइनि मावसमनि थाखाय आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि महरै अमित बाग्लारि आरो गाहाय नेहाथारि महरै रितुल खाख्लारिखौ सायख'बाय। दाइनथि खौराङाव दङ काजिरङा नेशनेल पार्कआव सासे बिमा आरो फिसाजोआ साफारि गारिनिफ्राय गान्दाफोरनि मोनसे हान्जानि सेराव गोग्लैदों। गुथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि गुरुबासा बुथियापारा गामिनि मनेन मोसाहारिनि माखासे गोनां फोरमानलाइफोर गोमादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय बुथियापारा गामिनि मनेन मोसाहारिनि गोनां फोरमानलाइफोर गोमादों। गोमानाय फोरमानलाइफोरा फारियै ड्राइभिं लाइसेन्स, आरसि, भटार कार्ड, पान कार्ड गोमादों। बेनिखायनो फोरमानलाइफोरखौ सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला 8011277533 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायदों। 10थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि बिजनी खानसि बाजाराव जानाय अट' गारिनि जाब्रबथाय। मिथिनाय बादिब्ला अट'खौ सालायनो थाखाय स्टार्ट होनाय समाव गियाराव थानाय अट'आ खारनायाव गंसे गलायाव सौग्रावहैदों। 11थि खौराङाव दङ 3 जानुवारिनिफ्राय दै दैथायनायखौ बन्द' खालामनानै खुद्रिसारदों दुलाराय आसाम पिओइसि अरायथा नङि मावसुमा गौथुमा। दुलाराय आसामनि दाब दाब जायगाजों लोगोसे क'क्राझार महकुमानि बेन्दोंआव थानाय जल मित्र मावसुमाफोराबो मैया गावसिनि माखासे मोनथायनि थाखाय क'क्राझार डाइरेक्टर अफ पाब्लिक हेल्थ इन्जिनियारनि मावख' मोखाङाव खुद्रिसारदों। इंगेजमेन्ट लेटारनि सोलायै सुबुं सावस्रि पिओइसि बिफाननिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार होनांगौ। लेबार एक्ट बायदियै दान बान्थाखौ सानसेयाव 500 रां गोग्लैनाय थामहिनबा दानफायाव 15,000 रां बारायनानै होनांगौ। मावसुमाफोरनि जिउ आरो नखरनि रैखाथिनि थाखाय राहा होनांगौ। गोजाम आरो थालांनाय मावसुमाफोरनोबो
थाबैनो थिसनथाइलाय गथायनांगौ। बेफोर मोनब्रै गाहाय दाबिफोरखौ लानानै क'क्राझार महकुमानि बेन्दोंआव थानाय जल मित्र अरायथा नङै मावसुमाफोरा खुद्रिसारदों। 12थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबनि जोबथा भटार फारिलाइ फोसावनायनि सायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि खौरांगिरि मेल। क'क्राझार जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाब फारियै गसाइगाव, दतमा एसटि, क'क्राझार एसटि, बावखुंग्रि आरो पर्बतजरा बियाबनि फाइनाल गोदान भटार फारिलाइखौ मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्ता एम पार्टिना क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जुथुमसालियाव खौरां मेल हांख्रायनानै फोरमायो। गसाइगाव बिधानसभा बियाबाव गासै भटार 1,15,589, बेनिनो सा 52,983 हौवा, 52,605 हिन्जाव आरो सासे थामथि आथोननि भटार। दतमा एसटि बियाबाव गासै भटार 1,06,582, बेनिनो सा 53,019 हौवा आरो सा 53,834 आइजो। क'क्राझार एसटि बियाबाव गासै भटार 1,44,000, बेनिनो सा 70,631 हौवा, सा 73,367 आइजो आरो सानैया थामथि आथोननि भटार। बावखुंग्रि बियाबाव गासै भटार 1,62,117, बेनिनो सा 80,712 हौवा, सा 81,404 आइजो आरो सासे थामथि आथोननि भटार। पर्बतजरा बियाबाव गासै भटार 1,72,170, बेनिनो सा 88,021 हौवा, 84,141 आइजो आरो सासे थामथि आथोननि भटार। 13थि खौराङाव दङ नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। तामुलपुरनि जामगुरियाव थानाय 5 राजा बाथौ आश्रमाव परमेश्वर ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बड'सा दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। लोगोसे बोहैथि जानुवारि दाननि 28 जानुवारि खालाराव मागो दाननि नैथि मंगलबारखालि बाथौ फुजाखौ धोरोमारि नेमखान्थि बादियै आब्रुथियै मोनफ्रोमबो जिल्लानि बाथौ धोरोम सिबियारि गामिफोरखौ बाथौ फुजाखौ खुंफुंनो खावलायहरदों। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तिस्वर बरगयारिया। 14थि खौराङाव दङ भारतनि दाब दाब जायगानि 3 सुबुंफोरनि देहायाव HMPV भाइरास पजिटिभ मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बेंगालुरुनि सासे 8 दाननि हौवासा आरो 3 दाननि हिन्जावसानि देहायाव HMPV भाइरास पजिटिभ मोननाय जादों आरो आहमेदाबादावबो सासे सुबुंनि देहायाव पजिटिभ मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। HMPV भाइरास पजिटिभ मोननो हानाय सुबुंफोरा गुबुन हादोराव दावबायनायनि जेबो जारिमिन गैया होननानै सुलुङा फोरमायबावदों। 15थि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ सालबारि फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंबाय। अदेबानि मैया जोबथा सान। बे जोबथा सानाव हारिमु मोनाबिलि लानाय जायो। हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो EM राकेश ब्रह्मआ। हारिमु मोनाबिलि बेखेवना होनायनि गेजेरजों EM राकेश ब्रह्म बिथाङा बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव मेथाइ रोजाबना बेखेवना होयो।